खुलुमबाय दाखालि गरमनि नायजालालै आंना मोखांफ्रानो नै बिराद दुखु खस्थ' आङो बिराद जाल्लायावबो गोलैनानै दं देहाखौनो बोरै सिगांनि बायदि महराव लाफिननो सिन्था खालामला आङो आरो नै सिथर जाबावदों फिसानो उन्दुनो ओंखाराखै दिनै मोनायावबो फाग्लासोलै मा खिमिजां फैया बे गरमा फाग्ला सुवारा दाखालि थान्दा गुसु बोथोरावसो लिंसार एक्टर बायदि नुलायदोंमोन आंखौ सेस बरबाद जाजोब्बाय बेबायदि मोखां गन्थंफ्राबा फैफिनलालै बिदि गिलु बालु गरमा आरो फैफिननांगौबा थैनानै साबसिनलै आं रायजोखौनो जायालै दैयाव गब'नानै थैगोन आं हानाय नङालै आं बेबायदि गरमखौ मोखांफ्रा नायजाला ने आइया फाग्ला बायदि थाल खालामो आं मोखांखौ मालाय बायदि आदर गैयै अना आं बायदिनानो बेबायदि एथ' मोखां गाज्रि जायोब्ला गरमाव गयनालै गोथाव जाफिनाबा जानाय नंलालै नैबे साम' आरो नैबेबो बोरमा ओमफ्राय नैबे दाउ लकेल खासि ओमफ्राय नैबे अमा फ्राय दंबावो आरो नैबे सबाय साम' आरो नै गोरान मजा गुसु आरो नैबे थान्दा बेफोरलाय जानाय नंलालै थान्दा जाबायना दा बोथोरा जाखाव खुनु खोथा गैया नाम जादो लाव लाइक शेयार साबसक्राइब खालामनानै हो लोगोफोर आंहाबो एसे जिउ जारिमिन दुखु दाहाखौ फोरमायनो हायो खोमा बयनिबो सिगाङाव आंबो नायो बिरादनो मालायफोरनिखौ मानिखाया आङो बर'निखौनो नायो आं बर'नि